Madam kaisa bubagrani simalung omahai thaijagao bosor bosor phaigankai swnamjakya bolong jefruo boni thimani sal palaine aprosimi swnamjago omahai sin rokno nugui bomahai mato belai khaino nangkuk mani kok sangka puilano tini bubagrano chini bubagra bir Bikram Kishore Maniko Bahadur adunik rupokar hanjago bono opungko chango ani khabai khulumaya paro tini bini thimani sal jung oro belai kheno khakhamu chini ha bubagra botai adunik rupokar bini bumung no tuyui o Tripura hasteni tamo সরকার চালক নাই উংথুন তামো সামং বিভিন্ন সামং তাঙ্গই তংনাই বিনি বুমং বাইনো সিনি জাগো Tripura haste फियाबा जों तिनि नुखा बिनि सिमालों बिनि ओ मांखर थांनाय 2017 नि सिमि चिनि बरम गोनां जो शिबानी दे बर्मा ताई बरम गोनां रणबीर सिंह ब्रकनि सात्तार मानिबाय ताई जत जों चिनि बुखुकसं ताई ताखुकसं जत ब्रकनो सुबासु रिमानिबाय तिनि उसुक जरा बिनि मां थंनो जों किचा नायथतक ख्लाइमानखा आबो बलाइखेनो जों पुइलानो ब्रकनो हामबाय मारिवो चिनि बुखुक शिबानी ताई ताखुक रणबीरनो ताई चिनि जत Tripura सा दफानि चिनि खाजानि ताखुक ताई बुखुकसंनो जों तिनि नुखा अर कायसा सरकार दङ चिनि Tripura हास्तायाव कायसा हापां सरकार दङ ओ हापां सरकारनि थानिव जों ब्रकनो रिक्वेस्ट खायका चिनि कयमुं याखायबा चिनि बुखुबाय साका जों तिनि मालायि अर चिनि अरनि मेयर बबो अर सकपायजाकबा साका जे ओ जागाव चिनि बुबाग्रानि जेहेतु मांखर कुसुंनि अर मांखर खला ओ मांखर खरानो किचा नायथक ताई अर परिष्कार अर जों नुकजागो आ फालनाय रक बंनि आनि तामहनाय ओ डास्टबिन अबर खिबिजागो लामा रगो मनाम सनाम जों नुकजागो आबरकनो चिनि पुरु आगरतला म्युनिसिपाल कर्पोरेशननि तरफ থেকে आबनो परिष्कार नायथक खायनायनि बागै जों ब्रकनि थानि साका जेहेतु बंनि आन्दाराव कलायि दङम आगरतला म्युनिसिपाल कर्पोरेशननि आन्दाराव कलाय दंमानिबा ब्रकनि हापांनि जेहेतु बक खरकजा मेयर अंगि दंमानि बागै जों बिन थानिव साका आसा खायो चिनि मेयर गाहाम गायनो बसकांग अबनो नायथक खायो तेबो खलायनो जों बहायनो जत साकतालाय Tripura सारक तिनि अबुबाग्रानि मांखर खुम रक कायलायो गोबां मा जानजानि जे मानतै खलायो हगलायपुरबो फाय पाल हगलाय जावो ताई खुमलक कायलायो जत मानसा जों बरकनो सुबावै दंगो ताइबो जों नायथक खायनानि बागै जों साकतालाय दंलाय आबनि बागै आं सानानि मुसंगो चिनि बुबाग्रा महाराजा बीर Bikram Kishore Maniko Bahadur आधुनिक रूपकार बिनि बिसिंतैसो चिनि Tripura हा सिनि जाकमानि चिनि नेक्स्ट जेनेरेशन बाहायनो ओ जे रायदा जे बिनि आजायमानि साल थैमानि साल अबरकनो ताइबो नायथक ताइबो कतर खायै जों जत कुसुं पग्यावै जों पालालाय दंनानि बागै आनि नेक्स्ट जेनेरेशन रकनोबो जों फोरोंगै कलांनानि बागै जों तिनि जत साकलाय तारलायनानि सुदु मांखरया कुसुं कामि जों जत आलि गलि जत जागोनो तिनि पालायनानि बागै आं जत खाजानि ताखुक बुखुक जोंनो सुदु चिनि दफाया बेबाक दफानि बर रकनो जारा Tripura हास्तायाव तंनाय बरकनो आं आनि कयमुं जे चिनि बुबाग्रा बीर Bikram Kishore Manikoनि थैमानि ता आसायमानि साल दं आसायमानि साल तो सरकारि भाबे सुति घोषणा खालाय रिखा फियाबा थैमानि सालनोबा आनि रिक्वेस्ट आनि कयमुं जे थैमानि सालनोबो सरकारि भाबे सुति घोषणा खायनानि बागै आं चिनि राज्य सरकारनि थानिव आं आनि कयमुं आसक नंथुन हामबाय।